हेलो फ्रेंड्स, मैं हूं नीलेश्वर स्वर्गियारी। मैं असम के उत्तर इलाका के बोडोलैंड टेरिटोरियल काउंसिल का एक छोटा सा गांव के खेत के मैदान में हूं। मैं आज इस वीडियो में आपको इस इलाका के किसानों कैसे अपने हाथों से कैसे धान के खेत काटते हो और काटने के बीच में कैसे रेस्ट टाइम में उन लोग का जो होममेड राइस बियर वो लोग अपने हाथों से बनाते हैं। बोडो कम्युनिटी लोग इस राइस बियर को वो लोग कैसे पीते हैं उसको मैं आपको दिखाने की कोशिश करूँगा। इसके साथ साथ मैं आपको बताना चाहूँगा कि हमारे वो इलाका में जो खेत के मैदान देख रहा है वो इलाका में अभी तक कई इरिगेशन फैसिलिटी नहीं, इलेक्ट्रिसिटी फैसिलिटी नहीं और कई साइंटिफिक मेथड के साथ खेत करने के लिए कई तरीका नहीं है। अभी तक अंडर डेवलप ही हो रहा है। मैं और एक बात ज़रूर बोलना चाहता हूँ, इस इलाका में बोडो कम्युनिटी लोग ज़्यादा रहता है। वो लोग अभी तक बोडोलैंड की मांग कर रहा है, अभी तक वो भी सक्सेस नहीं हुए। तो फ्रेंड्स चलिए हम वीडियो शुरू करते हैं। मानसिफोरा इनिसै इ खला मोनानो खानै खाथाम खानै इदि हाजिरा लिंना हाजुबाय खानसेनिसानो होख्लायनो नांगोन आवना मोन हागोन नाखि नेबाय आरो नेबाय थानो दिनरा दाखलैखौ जाना फोदा भुल दङ गाबोन फैनो ओंखारदोंमोननो सना मोना नांलानो ओइ लोदि माबाफोरखौ जोंनियाव हरखादों नामा हरखादों आरो दा फैबावगोनथ' जगाला ओइलाय नुवाखै आंनो दा माइखौ नायनानै रानदा बोरायखौ बोरैबा मोननाय जाबाय जादों ना माया गंग्लायजोब्बायलै दा एकदम माइ जानाया थाबनो गंग्लायोलै बाय बहुत खेसि जगोनलै खिन्थु दाबो दिनै ट्रेक्टर बायगोन न' इबा हागोन ने इबो जायो ट्रेक्टर फिसादोबो ओमफ्राय बाराबा माइसो तुम्बु भारा लामना फोथाराव नागोन ओरै होनना बुङो खोनाबाय फिसा हानायदो हानाया फिसा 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 मुला लाबोलै ओरै साफासिन जायोनो फिसानिया मोजांसिन जानो गालांनाया ओइ आं लोगो मिया नायदोलै साफ्रानिखौ नाराखौ रोगाख'नानै हालांना होयो बुवाइयाव खानै सरनानै बे लाइनसिखौ सरनो हायाखै लोदि हागोन बांसिन नायनो थांगोन साख्रिसो गोलाव दोनलांनाय हायाखैनो दा हायाखै साख्रिसोखौनो बिगानि बिगानि 4 बिगा नायाव खोनाबाय जागोन नाबा खिन्थु बासायगोन न'आव लाबोगोन नामा लाइनसिखौ सरनो हायाखै आं मिया नायदो आं नाङालै लोदा नामनो आं नाङालागै बिगासे आं खानथाम हानानै रोगागोन आंनोबो नाङालागै नङा होमबा सावरि लिंगोन बिगासे हाखौथ' खानथामाव हाथारगोन ओइ आं गंग्लायलायबाय खारौ माबा जानानै नों मानो खामार हैथाराखैलै है लोदि खमाय मोना लोदि माया नाय लोदि मासे किनो खमाय आलु माखासे जामना नोंबो लोदिया नोंनि उथां लोदि आं किनो खमाय मोनाखै ओजा माइ सेरा This is the local pure rice beer made from rice. You can drink it cooling in fridge also.
नांगोलानो नांलाङोसै आं नायदोंमोन ए होनलायो खेबसे नुनायबा होननानै हागौ बायदि ओरै गुवार बारायसिदो गोलाव किल' बिले लोंनाय गिरिदो जादों जायाखै मियानिखौ लाबफानांगौमोन ना नोङो मिया खायसेबो होननायखौ बाराथार बुखाया खायसेल' लाना फैदो अ इदिबो दैनांगो आलु खाङोबो बार मोजां जायो एवबाबो जायो ओरैनो थाव होआलासिनो ओरैनो एवनांगो ओरैनो एवनांगो खोमफ्राम मोजांथार जायो बाथोनावबो बिदिनो एवना देनांगो नामा होमबा जोबदोनो हारा दं आरो इयो हारा दं आंलाय दा बेल बस लोंगोन होननानै थाबाय थादो हारा दं इयो लगायजादो दानि लायनानै न'नि दैजों जेनेबा मोदोमफुल बारा फैनाय अमा थैदा हामदो बसिखालि लाबोनानै आथिखालि लाबोना एवदो गाव न'आव थिंदोबा माखासे एवखादो सारायसे जाखादो ओइ दाख्लै थि बुरजा होनदों मोजां मोनजायोलां ओइ बिबुनि माबाखौ दखान मेजेमखौ फुङाव नाजों थाव ससे खारै ससे जेदि संना जादो दाख्लैयो गोथाव मोनजा दिंखियाव आरो मैदुफुल बिबार होबा मानो माबा गोखाखायानो दिंखियाव गोखा जाया होबा गोखा माबाखौ दानदो गोखाखौ दानजोबो खोमालै दिंखिया मैदुफुल बिबारखौ गोखा गैया होयोलै होना लायो आसाम मोनो आंबो इसाल दिंखिया मैदुफुल बिबार एवलायनाय